आं श्री अमर सिंह ब्रह्म जेनेरेल सेक्रेटारि अल बड' सिनियर सिटिजेन्स फराम दिनै जोंहा बेवहाय बिजनीनि थेंफाख्रियाव अल बड' सिनियर सिटिजेन्स फरामनि एग्जिकिउटिभ बडि दिनै जोङो बेवहाय जिरायनाय जादों। बेवहाय बहुद मोजां दिनै डिस्ट्रिक्टफोरनि सोद्रोमाफ्रा नुजाफैनो हादों। दिनै जों बेवहाय जोंनि संगठननि खोथा आरो राजनितिनि खोथाबो जों एसे सावरायदों। दा बेवहाय जोङो राजनितिनि बेलायाव मोनसे सिद्धान्त लादों। बेखौनो आङो दिनै रायजो राजाफोरनो खिन्थानो थाखाय बे प्रेस स्टेटमेन्टखौ आङो लिंथुमदों जे दिनै जोङो अल बड' सिनियर सिटिजेन्स फरामनि सेन्ट्रेल कमिटिनि एग्जिकिउटिभ बडियाव जोंनि बर' हारिनि थैनाय थांनाय आरो जौगाखांनायखौ नोजोर बोनानै जिहेतुके बिपिएफ सरकारा थांनाय 2003निफ्राय 17 बोसोर गोबां जौगाखांनाय लाबोदोंमोन आरो बे सरकारा थांनाय 5 बोसोराव प्रमद बर' बिथाङा बिटिसिखौ सालायदोंमोन। बिथांनि सालायनायनि गेजेराव जोंहा जेबो जोङो जौगाखांनाय मोननो हायाखै आरो बिनि उनावहाय जोंहा थांनाय बिटिसि इलेक्शनाव हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ पार्टिया 28 सन देरहानानै सरकार दाबाय। दा बिटिसि सरकारा जोंनि रायजो राजानि बिटिसि एलेकानि जौगाखांनाय लाबोनोबा आसाम सरकारनि मदद नांगौ आरो बे आसाम सरकारखौ मदद खालामनो थाखाय दा दिनै जोङो फैगौ बिटिसि इलेक्शनाव बिपिएफ राजनिति हान्जाखौनो सापर्ट होनानै गोबां एमएलए देरहाहोनानै आसाम सरकाराव बिथांमोनखौ बाहागो लाफानो जोङो खाबु होनो सानदों आरो बे हिसाबै जोङो दिनै बेखौनो सिद्धान्त लाबाय जे बर' रायजो राजानि जेरैबो जौगाखांनायखौ नोजोर बोनानै फैगोन एमएलए इलेक्शनाव बिपिएफ पार्टिखौनो जोङो समर्थन खालामगोन बा सापर्ट खालामगोन आरो बिपिएफ पार्टिनि जानानै जोङो खामानिबो मावगोन। बेखिनिखौनो दिनै बे प्रेस स्टेटमेन्टनि दारै रायजो राजाफोरनो जोङो फोसावनाय जाबाय जे जोंनि अल बड' सिनियर सिटिजेन्स फरामा फैगोन एमएलए इलेक्शनाव बिपिएफखौ मरेल सापर्ट जोङो होनो सिद्धान्त लाबाय। गोजोन्थों। आं श्री अमर सिंह ब्रह्म जेनेरेल सेक्रेटारि अल बड' सिनियर सिटिजेन्स फराम दिनै जोंहा बेवहाय बिजनीनि थेंफाख्रियाव अल बड' सिनियर सिटिजेन्स फरामनि एग्जिकिउटिभ बडि दिनै जोङो बेवहाय जिरायनाय जादों। बेवहाय बहुद मोजां दिनै डिस्ट्रिक्टफोरनि सोद्रोमाफ्रा नुजाफैनो हादों। दिनै जों बेवहाय जोंनि संगठननि खोथा आरो राजनितिनि खोथाबो जों एसे सावरायदों। दा बेवहाय जोङो राजनितिनि बेलायाव मोनसे सिद्धान्त लादों। बेखौनो आङो दिनै रायजो राजाफोरनो खिन्थानो थाखाय बे प्रेस स्टेटमेन्टखौ आङो लिंथुमदों जे दिनै जोङो अल बड' सिनियर सिटिजेन्स फरामनि सेन्ट्रेल कमिटिनि एग्जिकिउटिभ बडियाव जोंनि बर' हारिनि थैनाय थांनाय आरो जौगाखांनायखौ नोजोर बोनानै जिहेतुके बिपिएफ सरकारा थांनाय 2003निफ्राय 17 बोसोर गोबां जौगाखांनाय लाबोदोंमोन आरो बे सरकारा थांनाय 5 बोसोराव प्रमद बर' बिथाङा बिटिसिखौ सालायदोंमोन। बिथांनि सालायनायनि गेजेराव जोंहा जेबो जोङो जौगाखांनाय मोननो हायाखै आरो बिनि उनावहाय जोंहा थांनाय बिटिसि इलेक्शनाव हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ पार्टिया 28 सन देरहानानै सरकार दाबाय। दा बिटिसि सरकारा जोंनि रायजो राजानि बिटिसि एलेकानि जौगाखांनाय लाबोनोबा आसाम सरकारनि मदद नांगौ आरो बे आसाम सरकारखौ मदद खालामनो थाखाय दा दिनै जोङो फैगौ बिटिसि इलेक्शनाव बिपिएफ राजनिति हान्जाखौनो सापर्ट होनानै गोबां एमएलए देरहाहोनानै आसाम सरकाराव बिथांमोनखौ बाहागो लाफानो जोङो खाबु होनो सानदों आरो बे हिसाबै जोङो दिनै बेखौनो सिद्धान्त लाबाय जे बर' रायजो राजानि जेरैबो जौगाखांनायखौ नोजोर बोनानै फैगोन एमएलए इलेक्शनाव बिपिएफ पार्टिखौनो जोङो समर्थन खालामगोन बा सापर्ट खालामगोन आरो बिपिएफ पार्टिनि जानानै जोङो खामानिबो मावगोन। बेखिनिखौनो दिनै बे प्रेस स्टेटमेन्टनि दारै रायजो राजाफोरनो जोङो फोसावनाय जाबाय जे जोंनि अल बड' सिनियर सिटिजेन्स फरामा फैगोन एमएलए इलेक्शनाव बिपिएफखौ मरेल सापर्ट जोङो होनो सिद्धान्त लाबाय। गोजोन्थों।